लोगोफोर नोंथांमोन आङो ओरैबायदि मोनसे हस्पिटालनि सायाव नोंथांमोननो इनफरमेसन नागिरदों। बे हस्पिटाला मोनसे पोर्टेबल हस्पिटाल आरो बेबादि बुहुमनि रावबो हादोरा खालामफेराखै, नाथाय जोंनि भारतआ मावफुंनो हादों। स' बे भेरि गुड निउज नोंथांमोननि थाखाय। बे पोर्टेबल हस्पिटालखौ मा डाइजेस्टारनि समाव, खैफोदनि समाव, माब्लाबा नेचारेल डिजास्टार जायो, बै नेचारेल डिजास्टारनि समाव हस्पिटालनि जोबोर गोनांथि जायो। बबेबा जायगायाव दैबाना जाबाय, बबेबा जायगायाव बांग्रिं जाबाय, बबेबा जायगायाव बारहुंखा फैबाय, बबेबा जायगायाव धुमुहा फैबाय, सुनामि फैबाय। बैफोर नेचारेल डिजास्टार फैनायनि उनाव मा जायो, जोबोर जोबस्रांनो लीला जायो आरो माखासे जायगायाव माखासे मानसिनि थाखाय चिकित्सानि गोनांथि जायो। नाथाय नोंथांमोना मिथिगौ बबेबा स्टेटआव बेबायदि जाथाय जायोबा एनडीआरएफ आरो एसडीआरएफ आ थांनानै बै सुबुंफोरखौ मा खालामो, बासायनो नाजायो आरो फार्स्ट एड होनो नाजायो। नाथाय फार्स्ट एडआनो गासैनिबो थाखाय थोजासे नङा। बेनिखायनो नरेन्द्र मोदी बिथाङा 2020 मायथाइयावनो मोनसे टारगेट लादोंमोन। मा हस्पिटालखौनो, पोर्टेबल हस्पिटाल, फिसा हस्पिटाल बा डक्टरखौ बै जायगासिम डाइरेक्ट लांनो हाया नामा, बेबायदि मोनसे प्रस्ताब लाखिदोंमोन आरो बै प्रस्ताबखौ उनाव मोनसे नाम होदोंमोन आरो बै नामानो जाहैबाय मा, आरग्य मैत्री किउब। आरग्य मैत्री किउब बेबायदि नाम जादोंमोन। उनाव बै किउब माने बेवहाय घनक, दैट मिन्स माखासे घनकनि गेजेराव माखासे मेडिकेल इन्स्ट्रुमेन्टफोरखौ, टुल्सफोरखौ लानानै थांगोन, बै जायगायाव ड्रप खालामगोन आरो ड्रप खालामनानै मा खालामगोन, बैहाय उनाव डक्टरखौ लानानै थांगोन आरो बै जायगायाव खैफोदाव गोलैनाय मानसिफोरखौ मा चिकित्सा खालामगोन। नोंथाङा मिथिगौ नेचारेल डिजास्टारनि समाव मा, सोरबा सासे मानसिखौ हस्पिटालहालागै जुदि लांनांगौ जायोबा जोबोर सम लायो, हेलिकप्टारजों रोगानायावनो मानायावनो बहुत सम लायो। नाथाय बै जायगायावनो जुदि मोनसे पोर्टेबल फिसा माने मबाइल हस्पिटालखौ जुदि लानानै थांनो हायोबा, बै हस्पिटालावनो जुदि चिकित्सा खालामनो हायोबा मासे मानसिनि जिउआ बासायनायनि चान्स थायो। बेनिखायनो नरेन्द्र मोदी बिथाङा बै डिजास्टार जानाय ओनसोलाव बेबायदि हस्पिटाल बानायनो हाया नामा बा इनस्टल खालामनो हाया नामा, बेनि सायाव मोनसे प्रस्ताब लादोंमोन। आरो बे हिसाबैनो जोंनि जि इण्डियान एयारफोर्सआ गावसोरनि मोनसे एर'प्लेन C-130 बे एर'प्लेननि हेफाजाबै मोनसे हस्पिटाल, पोर्टेबल हस्पिटाल माने गोजौनिफ्राय हायाव ड्रप खालामनानै मोनसे टेस्टिं खालामबाय आरो बे टेस्टिंआ साक्सेसफुल जादों। आरो बुहुमाव बेबायदि पोर्टेबल हस्पिटालखौ बेबायदि गोजौनिफ्राय एयार ड्रप खालामनाया पेरासुटनिफ्राय बा पेरा ड्रपिं होनना बुंबाय बेखौ, पेरा ड्रपिं खालामनाय बेनो गिबि। बुहुमाव एसेबां पावारफुल हादर दङ, जोबोद जौगानाय हादर दं, बै हादरफ्राबो बेबायदि खामानिखौ मावफेराखै। नोंथांमोना आं थारैनो स्क्रिनाव दिन्थिगोन दसेनाव, नोंथांमोना गिबियावनो मिथिग्रोनाला बै हस्पिटालनि मुङा मा। बुंनो थांबा बै जि हस्पिटाल बे माने किउबनि महराव, घनकनि महराव, बै घनकनि सिङाव मुलि थागोन, गासैबो रोखोमनि मुवायानो थागोन आरो जायखौ माने सासे खैफोदाव गोलैनाय सुबुंनि थाखाय हारा बायनाय बा माबा मोनसे जोबोर गिदिर खैफोदाव गोलैदों बै डिजास्टार जानायनि थाखाय बैसोरखौ बासायनो थाखाय जेसेबां मुलि सुलि नांगौ, जेसेबां किट नांगौ, जेसेबां टुल्स नांगौ, गासैखौबो बै किउबफोराव सोनानै ड्रप खालामगोन। आरो बेवहायनो बे आरग्य मैत्री किउब नामनि मोनसे पोर्टेबल हस्पिटाल प्रजेक्टआ जोनोम जादों आरो बेनि जि टेस्टिं बेयाव साक्सेसफुल जादों। आरो बै जि हस्पिटाल, बै हस्पिटालनि मुंखौ बुंनो थाङोबा BHISM होनना बुंदों। BHISM, BHISM, भारत हेल्थ इनिशिएटिभ फर सहयोग हिता एन्ड मैत्री, बेबायदि नाम होदों आरो। फुल फर्मआ इम्पर्टेन्ट, नोंथाङा गोसोआव लाखि, फुल फर्मआ इम्पर्टेन्ट। जानो हागौ बेवहाय एसे रंबो जानो हागौ, नोंथाङा बेखौ इन्टारनेटआव बा गुगोलाव सार्च खालामबाबो मोनगोन। BHISM बे मोनसे पोर्टेबल हस्पिटाल होनना नोंथांमोना साननो हागोन। आरो बेनि जि प्रजेक्ट बेखौ मोनसे नाम होदों मा, आरग्य मैत्री किउब, माने जाय किउबनि थ्रुयै बै माखासे मुवाखौ ड्रप खालामगोन बियो। माने बेखौ इण्डियान एयारफोर्सनि C-130 एर'प्लेनजों बेखौ मा खालामदों, ड्रप खालामदों। बेनि जि माखासे स्पेसियेल फिचार बेखौबो आं नोंथांनो खिन्थानि। बै जि BHISM बा AMCनि थ्रुयै बा आरग्य मैत्री किउबनि थ्रुयै जि BHISM नामनि जि हस्पिटाल, BHISM नामनि हस्पिटाल, बेवहाय टोटेल जि किउब घनकआ थागोन 72 किउब, माने आसलते बाकस आरो मोनसे बाकस होयो, बै बाकस थागोन। आरो बेवहाय मा टोटेल जि वाइट मुलि सुलि गासैबो किट खेलाजोबगोन, बेसे थागोन 720 किल'ग्राम थागोन। आरो बैखौ मा खालामगोन, मोननै पेरासुट बेवहाय लगायनाय थागोन। आरो बै मोननै पेरासुट थानाय बा मोननै जि पेरासुट बेनि थ्रुयै मा खालामगोन, एर'प्लेननिफ्राय बेखौ ड्रप खालामगोन। नोंथाङा थारैनो स्क्रिनाव दसेनाव नुगोन। आरो बेनि जि केपाबिलिटि, बेवहाय मा स्पेसियेल फिचार्स दङ बा क्वालिटि दङ, बे जाबाय मा, नोंथाङा मोनसे बाथ्रा मिथिगौ, मुवाखौथ' ड्रप खालामबाय, नाथाय बै जायगायाव डक्टरा सहैनो थाखाय बबे जायगायाव ड्रप खालामदों, बहा लेन्ड खालामदों, बेखौथ' मिथिनांगोन। बेनिखायनो बेवहाय मा थागोन, ट्रेकिं डिभाइस थागोन। बेवहाय ट्रेकिं डिभाइस, बेनिखायनो रियेल टाइम ट्रेकिं डिभाइस, दैट मिन्स GPS बा इण्डियान GPS, बैफोरनि थ्रुयै मा खालामगोन, बेखौ ट्रेक खालामगोन। आरो बै ट्रेक खालामनानै बै जायगासिम डक्टरखौ माने हेलिकप्टारनि थ्रुयै लानानै थांगोन आरो बेहाय मा खालामगोन, लेन्ड खालामगोन। आरो लोगोसे बेल' नङा, बेवहाय मा थागोन, कोअर्डिनेशन एन्ड कमिउनिकेशननि जोबोर मोजां बेबस्था थागोन।
आरो एडभान्स टुल इंटीग्रेशन थागोन बेवहाय ओरै नङा जे माने बोराय बोराय मुवाखौ बा गोजाम मुवाफोरखौ बैहाय लानानै थाङो बे नङा मडार्न जुगनि मेडिकेल सिस्टेम जे एडभान्स टुलफोर दङ बैखौबो बैहाय लांनाय जागोन डिजास्टाराव गोलैनाय मानसिफोरनो माखासे मुवानि गोनांथि जायो बै गोनांथि बायदि मुवाफोरखौ लांगोन एडभान्स टुलखौ आरो बेवहाय मा बेटार रेसपन्स टु डिजास्टार्स आरो बेनि थ्रुयै मा खालामगोन जिहेतु जों बहुत लेट जायो जेब्ला सासे मानसिखौ बेबायदि गोलैनाय मानसिखौ हेलिकप्टार लानानै जुदि मेन हस्पिटालसिम लांनो गोनां जायोबा जोबोर लेट जायो बैबायदि समाव मा जागोन बै मानसिनि जिउखौ रैखा खालामनाया जोबोद प्रब्लेम जानो हागौ होमबानिया मा जागोन बे डिजास्टारनि जे रेसपन्स बेखौ मा जागोन लं बा स्ल' जादों होनना बुंगोन जों बेनिखायनो बे जायगायावनो जुदि फिसा हस्पिटालखौ जों लानानै ड्रप खालामोबा मा जागोन बेयो माने डिजास्टारखौ जोबोर थाबैनो कुइक रेसपन्स होनाय जागोन आरो एन्सार होनाय बेटार मेडिकेल हेल्प एन्ड इफेक्टिभ मेनेजमेन्ट सब थागोन आरो लोगोसे मा बेनि जि कस्ट बे मा 1.5 crore बेनि जि कस्ट मोनसे भीष्मनि कस्टआ बेसे 1.5 crore जागोन आरो लोगोसे बेखौ मा टटेलि वाटार प्रुफ होननानै बुंदों बेवहाय माने दै हाबनो हाया आरो बै किउबनि सिङाव माने बियो गोलैखांनायनि उनाव मा खालामगोन बेखौ खेवनानै दसे समनि गेजेरावनो बेखौ फोल्डिं खालामनासो लांगोन नालाय दसे समनि गेजेरावनो खेवना होनाय लोगो लोगो मोनसे हस्पिटाल महर मोनगोन बेड थागोन बेवहाय आरो लोगोसे बेयाव मा सिकित्सा खालामनो हागोन सिम्पल सिकित्सायाथ' सोलिखागोन हारा बायनायखौबो बेहाय सिकित्सा खालामनो हागोन सार्जारि खालामनो हागोन सोरनोबा गुलि हाबदों बै गुलि हाबनायखौबो मा खालामनो हागोन बेयाव सार्जारि खालामनो हागोन बा हाराया बायदों बेखौ थाबनो बा माबा मोनसे अपारेसन खालामनो गोनां जादों बै गासैबो बेबस्था थागोन अपारेसन थियेटारनिबो फिसा मोनसे बेवहाय सुबिदा थागोन आरो बेल' नङा बे मा जागोन सलार एनार्जि थागोन बेवहाय सलार बे मा सोलिगोन सलारजों सोलिगोन आरो लोगोसे एक्सेस बेटारि थागोन बेयाव बेटारि माने बेटारिनि बेबस्था थागोन इलेक्ट्रिक जिहेतु बेहाय जों जेनेरेटर रोगाना लांनाया पसिबल नङा बेनिखायनो बेवहाय मा थागोन सलारनि बेबस्था थागोन बेटारिनि बेबस्था थागोन बबेखानि बेवहाय फिसा जेनेरेटरबो थागोन बै जेनेरेटरनि थ्रुयै जुदि सान्दुं गैयाबा सलारा खामानि होआबो जानो हागौ बिनि थाखाय बे बेबस्था थागोन आरो बेटारिनि बेबस्था थागोन स' बेबायदि गासैबो रोखोमनि जेरै नांगौ ओरै सुबिदा थागोन स' बिदिब्ला नोंथांमोना मिथिनो माबायदि नांदों बुहुमनि मादावनो बेबादि हस्पिटालखौ गोजौनिफ्राय बारनिफ्राय ड्रप खालामनाया बेनो गिबि आरो बे जुदि साक्सेसफुल जायोबा बुहुमाव बेनि जि डिमान्ड बे जोबोर जागोन आरो नोंथांमोना गोसोआव लाखि बेसेबां गोजौनिफ्राय बेखौ ड्रप खालामदों C-130निफ्राय बिनि जि हाइट बे जाहैबाय मा 1500 फुट 1500 फिट 1500 फुट गोजौनिफ्राय बेखौ मा खालामदो ड्रप खालामनाय जादोंमोन स' नोंथाङा थारैनो स्क्रिनाव नुदों स्क्रिनाव नायबा नुगोन माबायदि ड्रप खालामदों गिबियाव मा खालामदों ड्रननि हेफाजाबै गिबियाव जायगाखौ नायग्रोदों बबे जायगायाव बेखौ ड्रप खालामनांगोन जायगाखौ नायनानै लादों नोंथाङा थारैनो स्क्रिनाव नुदों आरो ड्रना थांनायनि उनाव मा बै C-130 जि एर'प्लेन बेजों फैनानै मा खालामदों ड्रप खालामदों आरो माबायदि मोननै पेरासुटआ गेवदों आरो बिनि लासै गाहायाव मा गोलैबोबाय थानायखौ नोंथांमोना नुदों आरो गोलैनायनि उनाव मा खालामगोन बेखौ फल्ट जाना थागोन नालाय बेखौ खेवगोन खेवनायनि उनाव बेखौ मा खालामगोन मोनसे हस्पिटालनि महर होगोन स' नोंथांमोना बेखौ मिथिनो माबायदि नांदों मडार्न जुगाव साइन्सनि थ्रुयै बा मानसिनि जि मेलेम बै मेलेमनि जि जौगालु जि थासारि बे जोबोर गोजौ जाबाय बेनिखायनो आथिखालनि जुगाव जों माने ओरैबायदि मोनसे मानसिनि रैखाथिनि थाखाय ओरैबायदि बेबस्थाफोरखौ क्रियेट खालामगासिनो थादों बिगियानगिरिफोरा जायखौ जों बाख्नायनांगोन आरो भारत हादराबो बेबायदि टेक्न'लजिनि बिथिङाव जेबो सिङाव नङा स' बेखौ जाय बानायदों बेखौ होनना बुङो बिनि मुङा जाहैबाय ADRDE बेनि फुल फर्मखौ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय ADRDE आ बेखौ बानायदों लोगोफोर बेवहाय सबसे इम्पर्टेन्ट जाहैबाय भीष्मनि फुल फर्मा भारत हेल्थ इनिशिएटिभ फर सहायक हिता एन्ड मैत्री आरग्य मैत्री क्यूब जि प्रजेक्ट बिनि थ्रुयै बेखौ बानायनाय जादों स' सोर बानायदों ADRDE आरो बिनि जि स्पेशल फिचार बेबो इम्पर्टेन्ट बबेबा जायगायाव जुदि डिजास्टार जायोबा खैफोद जायोबा बांग्रिं बारहुंखा दैबाना बेबायदि जे फैयोबा फिउचाराव NDRF SDRF जों लोगोसे बे भीष्मआबो लोगोआव थाफासिगोन बे जोंनि मानसिनि थाखाय जोबोर मोजां मोनसे बिथिं होननानै आं बुंगोन बुहुमाव खायसे हादराव दावहा जागासिनो थायो बबेबा हादराव डिजास्टार जाबाय थायो बबेबा जायगायाव जोबोर बेबायदि डक्टरनि आंखाल जायो स' बैफोर जायगाफोराव बे थारैनो जोबोर खामानियाव फैगोन आरो बेखौ फाननोबो हागोन इन्डिया मानोना बेनि जि कस्ट बे जोबोर खम खायसे हादराव बेफोरनि जोबोर गोनांथि जानानै फैयो स' बिल गेट्स फैदोंमोन बै समाव इन्डियायाव बिल गेट्स बेनि प्रजेक्टखौ जेब्ला सोलिबाय थादोंमोन बै समाव बिल गेट्सआ इन्डियायाव फैदोंमोन स' बिल गेट्सनोबो माइक्रसफ्टनि मालिक बिल गेट्स बिनो बेखौ दिन्थिनाय जादोंमोन आरो दिन्थिनायाव बिथाङाबो इन्टारेस्ट दिन्थिदोंमन स' जुदि बिल गेट्सआ जुदि बेखौ लानानै बुहुमनि हादराव जुदि बेनि सायाव इनभेस्ट खालामनानै बेखौ जुदि फाननायनि बेबस्था लायोबा बेथ' इन्डियानि थाखाय मा जागोन बोलले
गोरलै जागोन। स' नोंथांमोना गोसोआव लाखि बे टेस्टिंखौ बबे जायगायाव नायनाय जादों बे जायगाया जाबाय आग्रा। आग्रायाव बेखौ टेस्टिं खालामनाय जादोंमोन। थेंक इउ बिदिब्ला।